Baik, आं बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि जौमा फरायसालियाव। बे जौमा फरायसालियाव क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव जिहेतु भिसि बिथांखौ गोबां बायदिसिना करापसन बायदिसिना गाज्रि आखु खालामनायनि थाखाय बिथांखौ बोख्लायनो थाखाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे उदालगुरि जौमा फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलि बिथांफोरा दिनै बे से घन्टा धरना हाबाफारि लादों। बे से घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय भाइस चेन्सेलर बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो माने एरेस्ट खालामनांगौनि माने दाबिजों गोलाव समनिफ्राय जोङो जेब्ला समनिफ्रायनोखि सिएम भिजिलेन्स कमिटिया बिथांखौ सासे कराप्टेड आरो माखासे मानि एन'मेलि गोनां होननानै मोनसे प्रुफ मोननानै एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो जोङो बे दाबिखौ लाखिनानै बेबायदि हाबाफारिखौ लादों आरो थिग बेबायदिनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो गासै मोनद' माने कलेजावहाय उदालगुरिनि सिङाव थानाय मोनद' कलेजावहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जे फारियै डिमाकुसि कलेज, खैराबारि कलेज, टंला कलेज, उदालगुरि नैबे उदालगुरि कलेज, अरां आरो माजबाद कलेजावहाय दिनैनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बिनि जोंनि थांखिया जाहैबाय मा जि मोनसे पबित्र मोनसे अनुस्थान बड'लेण्ड इउनिभारसिटि बायदि बा बेबायदि माने जेरावनोखि जोङो जोंनि माने उन जोलैफोरनो माने मोजां गियान होनो बिथांमोननि लाइफ दानायनि जिउ दानायनि मोनसे अनुस्थान बेबायदि अनुस्थानाव बिदि माने प्रफेसर लाइस्राम लादु सिं बायदि सासे कराप्टेड आरो माखासे माने एन'मेलि गोनां बेबायदि माने बेक्तिया जुदि थाबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैनो बिथाङा बे मा मेसेज होदों बिथांखौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय सासे कराप्टेड आरो एन'मेलि गोनां सासे बेक्ति होननानै मिथिनायनि उनावबो बेयाव दोनबाय थानायानो मोनसे जोंनि माने इयुन जोलैनि थाखाय मोनसे मेसेज होगासिनो दङ जे सासे माने भाइस चेन्सेलरा जिमान माने करापसन खालामब्लाबो जिमान माने एन'मेलिज खालामोब्लाबो जिमान दाय मावोब्लाबो बिथाङा माने सासे भाइस चेन्सेलर हिसाबै सियारखौ माने लाखिबाय थानो मोनो, बिथांखौ रावबो होखारनो हाया। बे मोनसे मेसेजखौसो दिनै बिथांखौ बेवहाय दोनबाय थानाया बे मोनसे लाना जोंनि इयुथनिसिम हरगासिनो दङ। दा बेनिखायनो बेबायदि मोनसे माने रं मेसेजआ जोंनि इयुथफोरनियाव जाहाथे थाङा जे माने जिखिनि दाय मावा मानो मोनफ्रोमबो दाय मावनायनि थाखाय बेवहाय जोंहा आयेनगत माखासे माने प्रभिजनफोर दङ। गतिके बिथाङा जिहेतु मोनसे दाय मावबाय अलरेडि माने सिएम भिजिलेन्स कमिटिया बिथांखौ माने एरेस्ट वारेन्टबो होबाय, बिनि उनाव प्रि एरेस्ट बेल बिथाङा लानानै दिनै दंबाय थायो। दा बे हिसाबै बेबायदि बेक्तिखौ बेबायदि गोथार मोनसे अनुस्थानाव दोनबाय थानाया बेयो खुनु मते जुक्ति गोनां जायाखै आरो बियो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय जोंनि फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर रं मेसेज मोनसे केरि खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो माने जोङो खावलायगोन जाहाथे आसामनि राजभवना बा महामहिम गभर्नरा जाहाथे बिथांखौ थाबैनो माने बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय सासपेन्ड खालामो जों बेखौ दाबि लाखिगोन आरो जेब्लासिमनिखि माने बिथांखौ बोखारा जोङो बेबायदि माने हाबाफारिखौ जों लागोन। आरो बिनि अनगायैबो गोबां बेबायदि माने प्रब्लेम्स बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों नुनो मोनदों। जेरै माने बेवहाय जोङो सम बायदि रिजाल्ट मोना, मार्कशिटफोरखौ सम बायदि मोना, जायनि थाखाय थांनाय 3-4 बोसोरनिफ्राय जोंनि फरायसाफ्रा मोजां इउनिभारसिटियाव माने सिट मोनदोंमोनब्लाबो मार्कशिट होनो हायियाव रिजाल्टआ सम बायदि आउट खालामनो हायियाव माने बिथांमोना बैबायदि मोजां इउनिभारसिटियाव एडमिसन मोननायनिफ्राय दिनै बनसिट जानो गोनां जादों। माखासे गोबां माने फरायसाफोर जोंनि गेजेराव जोंनियाव फैदों बेबायदि माने दुखु गोनां बाथ्राफोरखौ फोरमायफैदों जे जोङो मार्कशिट मोनैनि थाखाय जोंनि रिजाल्ट आउट जायैनि थाखाय आं माने गुवाहाटी इउनिभारसिटियाव एडमिसन मोनदोंमोनब्लाबो आं माने एडमिसन लानो हायाखिसै, बिदि गोबां माने समस्याफोर बेवहाय दङ। दा बेनिखायनो बेबायदि सासे बेक्तिखौ जों मालाबाबो बेयाव भिसि हिसाबै जों गनायना लानो हाया आरो बेखौ माने बे भिसिनिफ्राय बोखारनो नांगौ। जिहेतु बे भिसि लाइस्राम लादुसिं बिथांखौ थारैनो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिथांखौ बोख्लायनो थाखाय गोबां फरायसा आरो गोबां दुलाराय बर' फरायसा आफादफोरा हेफाजाब होनानै दिनै बे